Hai लोगोफोर नोंथांमोनखौ इउटुब चेनेलाव खेबसे बरायनाय जासिहरबाय लोगोफोर माने जोंहा माइ दंमोन आरोना माइ माने रुनाय बे रुनायखौ दा जों सौनो नागिरदों लोगोफोर आं नोंसोरनो एसे देखायसिगोन ना बोरै बोरै सौनो बोरै जोङो उलाराव सौनो लोगोफोर नायलांदो आंनि भिडिअखौ जोबजासिम बिदिब्ला लोगोफोर आंजों माइ सौहैनोसै उलाराव आगोल देनो रोङामोन ना ओमफ्राय दा देदाव देनो रोंबाय बखायो बिराद गोथाव जायो फिथाइया गुरै गुरै जायो आरोना ओमफ्राय बेखौ दैयाव सोमना दोन्दोंमोन ना इंग्रा नङा दैयाव सोमना दोन्दोंमोन दे लोगोफोरखौ माने खोथिया फोनो होनना दोन्दोंमोन जोंहा ओमफ्राय मा जाखो खोथिया फोनो नागिरनाया मालाय गोमानासो थाबाय माइयानो गोमाना थाबाय सोमनायावनो ओमफ्राय एसे गोबाव जादोंमोन आरोना 10 दिनसो जादोंमोन खोमा गोमाना थानाया दिनाव आरो मोनफिनदो मोननानै बेखौ मोजाङै सुनानै फोरानदो आगोलाव दिंखियाव सौवोमोन आरो दिंखि गैलाना उलार सौवो जोंहा फिथाखौबो एवनो देयो अनला जाबाबो अनला उलारावनो देयो ओंख्रि जाबा Langsung selesai ke ebat selesai आरो दा जावनानै सालिगोन सालिनानै आरो खनसे सौबावसिगोन माने उलाराव सौफिनगोन आरो आंनिया गथा गथासो जायो माबायो थाखुमाबाय आंनि फिसालाया अने आगोल रोङामोन नाना सिख्लायाव एख' देफेराबो गैफेरामोन ओमफ्राय दा हाबा जानानै रोंबाय देनो हाबा जाबाथाय खामानिखौबो रोंनांगौ जायो लोगोफोर ओंखायनो सिख्लायावनो सोलोंना लाखा आंथ' अनला खारैबो ओंख्रिबो संनो रोङामोन इयाव फैनानैसो हाबा जानासो अनला ओंख्रि संनो रोंबाय न'आव संफेरानोमोन आरो साम'जों सबायबो सङामोन दा संनो रोंबाय ओंखायनो सिख्लायावनो सोलोंना लाखानांगौ माने दहायनि माइनि शब्दआ उलारनि शब्दआ बेलेग ओमफ्राय दा एबार फुनायनिया बोरैबा माने सोदोब उथियो आरोना स्रिं स्रिं होनलायो नै दुब होनलायो ओमफ्राय माइनिया माने एसे बेलेग जाखायो ओमफ्राय दायो साफाबो जाबाय आं बिना होनाय नंदों गिलाय दं बिनायाबो गिलाय देबाय दं इखो मा होनो मिथिगौ लोगोफोर खुयैखो बासुगा होनो बासुगा नै मार गिदिर गिदिर जाखायो आरोना ओमफ्राय दायो खुबाथाय गुफुरबो जागोन इसेमान ओमफ्राय नै गिदिर गिदिराबो एसे बायस'गोन आरो नै माइ गाब गैला आरोना बेयाव एसेबो गोमो जाखायो मेंबाय माने आखाइ रुवायबाय आंखौ बाय बाय बिलाइनोसै
लोगोफोर दहाय फुङाव जिनिफ्राय सावखा होदोंमोन ओमफ्राय दा आरो सान्दुं बयबो सान्दुं ओंखारदों ओमफ्राय दा सान्दुं दुंदो जों नारें जायांदो दा मनसिगोन Thôi chết rồi nè, nó để ra sâu nó cũng là căng. À, nó có một người đi ngay xịt đó. Ada mana sebab demo lasi ni? Bandai. Demo ni. Ini wajib si pasal bukan si salah kata. Đây, các bạn ăn lấy vậy. Dinh răng ra khẩy đây này sau nữa. Ăn ta dây ở đó. Đùa với bạn đục này. Sơn ba ăn dừng, sơn lưng giảm nữa ba. Ra đến nữa. Mấy bạn được ra vậy. Để đâu bắt thấy đến gấu. Cái đoàn sản này đến nữa là đấy. Tasin bác sẽ hay ấy. Vậy sản này đến nữa là. Má sắp ra khỏi này. आराम जायो आरो जानोबो जि गोथाव जायो रुबु रुबुनो एवबाथाय माने गोथाव जायो गाइखेर सालाय गाइखेर सोरबा फेराखैबा नायनानै लायखो गाहेन होनो ओमफ्राय नैबे अनला दंफांनि माने गाम्बारि ini gonggar lambai sih. Ini gonggar lambai ni gonggar cenderung cari. Bagus, gonggar sekitar. Ini macam tu dia. Jadi ini nak dah zaman yang kali. Ini nak dia sebelum kelas ni lah. Ini sila dia tu. Ada sungguh menunggu. Menunggu aku ni. Jangan beri nani mana baik. Macam tu kan? Boleh kisah. Tapi orang baik giliran ada bustuan lah, gilir terjadi. Apa dah kaya? Gilir bustuan lah. Oh ya. Macam saya, pergi je, kungan jam lang mana lagi sih? Akhirnya pun kau bayar. Ah gilir kak. Siapa? Akan sana dong bagi ke dia pada sana lagi ni. Basah. Mai ke sesuai sebenarnya mau jauh mau ada nih sekarang baik ke baik yang sekolah jalan hasilnya saya nak itu baik baik namanya ber jasin saya sekolah budaya dalam saya nazarnya ini video yang begini sih, nah teman-teman result